नायलाय खोमा दिनदो थफ्ला थफ्ला गिलु बालु हा जाबाय ले बोरिया बोरिया लेने लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्स फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय दिनै न'आव थानानैनो फुंनिफ्राय मोनाजासिम मा खामानि मावगोन बेफोरखौनो एसे भिडिअ बानायनो नागिरदों आरो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय सोरबा बेफोरबायदि भिडिअखौनो नायनानै बिराद मोजां मोनो नालाय आरो सोरबाथ' नायनो बायो बिनिखायनो मोजां मोनग्राफोरा नायदो आरो मोजां मोनिफोरा गोसोसै आरोना रावखौबोथ' नायथारनांगोन होननाथ' बुंनो हायाना ओमफ्रायथ' दायो टाइमा 11टा बारबाय 11:30 जाबाय दहाय फुङाव आङो मोननैसो इदिनो फिसा खामानि मावबोबाय बेयावहाय जाय समाव भिडिअ लानो सोलाबदोंमोन बेयावहाय भिडिअ लाबोबाय आरो जाय समाव सोलाबाखैमोन लानाय जायासै आरो ओमफ्राय जायखौ भिडिअ लाबोदों बेफोरखौबो बेयावहाय देखायलांजोबसै आरो नायलांबानो जाबाय ओमफ्राय दा भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो आङो मोनसे खोथा बुंनो आरो मालाबा समाव बुंनांगौबो जायोना ओमफ्राय आरो मालाबा समाव बुंबाय थाबाबो बारासो जायो ओमफ्राय जिखिजाया आं दिनै बुंसै आरो एसे बुंनो गोसो जादों कमेन्टनि सायाव आरो एसेबां गाज्रि कमेन्टफोरखौ माने आं एसे लिरजानो बायो आरो आङो मोनसे रिल्स भिडिअ बानायदोंमोन आरोना आंनाथ' रिल्सआ मेरला गेर दङ ओमफ्राय दा बे मोनसे रिल्सआव फैदों आरो बे कमेन्टआ बे रिल्सआवहाय आंना सिन्दुरा एसे फिसा ओमफ्राय नैबे माबाया बे फट'आ बेयाव लानाया जि गिदिरखा ओमफ्राय आंखौ सोरबा कमेन्टआवबो बुंहरबाय थायो सिन्दुरनि खोथा बुङो सिन्दुर लाया माया बिदिनो सिख्ला गोरलै देखायनो लुगैयो माया बिदि बुङो बेफोरबायदि दावरावखौ आं दाखालिसो नुदोंमोन एन महिलारि आरो रसमा बिसोरनि गेजेरावसो जानायखौ नुदोंमोन आंखौलाय सिगांनिफ्रायनो बुङो बुंनाया होनबाबो आं बारा एसेबां जेबो पात्ता लाया अब्लाबो बेफोरबायदि एसेबां गाज्रिद्राय सोदोबखौ बुङाखैमोन नालाय ओमफ्राय दाखालिया बिदि गाज्रिथार सोदोब बुंनाय कमेन्टखौ आं नुनो मोन्दों ओमफ्राय आं एसे बोरैबा मोनदों आरो गोसोफोरखौ दुखु मोन्दों सासे मानसियानो गासिबो मोजां खामानि मावजोबनो हायाना लोगोफोर आं जिबायदि देलायबाय थायो बियो मुथुनि थाखाय बिराद मोजां मुथुआ आंखौ बेबायदिनो सिम्पोल देलायनानै थाजानो लुगैयो मालाबा समावसो आङो देलायब्रोयो होनबाना बुङो मुथुआ सिन्दुरफोरखौ बिदि एसेबां गिदिर ब्लां लानायखौ माने बियो सुखुवा बिदिनो नालाय गासिबो गोसोआ एखे नङा बियो बिदिनो मोजां मोनो ओमफ्राय बे मोजां मोननायखौनो आं देलायो आरो आं एसे फिसा लायो लानायाथ' लाखाबाय थायोखा आङो मालाबाबो लायाजासे थाफेराखै मोनाफोराव दुगैबाबो आं लानानैनो थायो नाथायबा खानाया आंना एसे ओरै खोबो नालाय आं खाफाल गुवारथारखायनो आङो ओरै खोबनानै लायो एसे खानाय माबाखौ खाफालखौ बाब्रिफोरजों ओमफ्राय बेयाव सोरबा नुसना आरोना आंनि सिन्दुरखौ ओमफ्राय फायो आरोना कमेन्टआ गेजेर होमब्लाबो बिदि गाज्रिद्राया फैयाखैमोन सिम्पोलसो फैयोमोन ओमफ्राय बे गाज्रिद्राय फैनायखौ एसे गोसोखौ बोरैबा मोनबाय आरोना मुथुआबो बोरैबा मोनबाय मुथुआबो नुयो आंबो नुयो नालाय कमेन्टखौ ओमफ्राय बिदि लिरनो नाङा आरोना माने रोन्दि होनदो आरोना आंखौ बे रोन्दियालाय बहा सिन्दुर थुनो मानो इफोरबायदि आरो माने रोन्दिखौ माबायदिखौ बुङो बेथ' मोजां राव नंथाराना एसे साननानै नायनांगौ आरो मालायफोरखौ बेफोरबायदि बुंनायनि सिगां एसे साननानै नायनांगौ नोंथांमोनाबो सोरबाफोर बेफोरबायदि बुंजाबाथ' नोंथांमोनाबो डाइरेक्ट दुखु मोनखागोनखा जोंसो बुंजाबाय थानायखाय बारा एसेबां जेबो मोनबावला आङो नोंथांमोनखौ बुंनो आरोना नोंथांमोना बुजिगोन ना बुजिला मिथिला जायफोरा गाज्रि कमेन्ट लिरो बिथांमोनखौ आरो मोजाङाथ' मोजाङानोखा सासे मानसिखौ मोजां खालामनो सानदोंब्ला बेखौ गाज्रि राव बुंनानै मोजां खालामनो हाया बेनिखायनो मोजां राव बुंनो नांगौ जुदि नोंथांमोना आंनि भिडिअआवहाय मायाबाफोर गोरोन्थि नुदोंबा नोंथांमोना सुखुवाखैबा मोजां रावै बुंहरबानो जाबाय आंबोथ' मानिगोन ना आंबोथ' मानसिसो जिब जुनार नङा ओरैबायदि बुंहरबानो जाबाय आरो आब' आगै अनजि बाजै मा बुङो गोसो बुंबानो जाबाय नोंनि भिडिअखौ मोजां मोनाखै बिदि भिडिअ लाबोनो नाङा नायनो सुखुवा रिया बेफोरबायदि मोजां रावजों बुंहरबानो जाबाय नाथाय बेफोरबायदि इसिबां गाज्रि रावजों बुंहरबाला
डाइरेक्ट थें रागा जोंखांफ्लाङो आरोना रागा जोंखांनानै उल्था जागिरफ्लांनो नागिरो बिनिखायनो गाज्रि राव बुंना मानसिखौ मोजां खालामनो हाया आरोना मोजां राव बुंनानैसो मोजां खालामनो हायो बेथ' सैथो बाथ्राखा गथ' गथायफोरखौबो नाय बिमा बिफाफोरा एकदम गोरा गोरा राव बाहायनानै रायबाय थायोबा गाज्रि बुंनानै रायबाय थायोबा सैमा अमा मोसौ बोरमा बायदिसिना बुंनानै रायबाय थायोबा बे सैमा बायदियानो जाखागोनखा अमा बायदि मोसौ बायदियानो जाखागोनखा ओमफ्राय जायफोरा इदिनो मोजां राव बुंनानै बुरखायो बुजायो होनबाना बे मोजाङानो जाखागोनखा बिदिनो आरोना जोंबो दा जों इउटुबारफोरा मालायफोरा नंगौना नङा मिन्थिया जिखिजाया आंखौ सोरबाफोर गाज्रि राव बुंहरबायोब्ला ओमफ्राय बोरैबा थें रागा जोंखांनानै लोगो गाज्रि रावजों रायहरफ्लांसिगोन नामा बेफोरबायदि जाफ्लांलायो आरोना ओमफ्राय मुदआ बादा होयो जाला माला बिदि हरनो नाङा गोसोफोरखौ हमथानानै था आरि बेफोरबायदि होननानै बुङो आरोना अबेसे नंगौ गोसोफोरखौ हमथानानै थानांगौ बुंग्राफोराथ' बहुत बायदिसिना बुंखायो अब्लाबो आरोना जोंबो मालाबा समाव बहुत बायदिसिना टेनसनाव थाबाय थानाय जायोना इदि टेनसनफोराव थानाय समाव जोंबोथ' मबाइल नायखायो नालाय सानसेयाव खेबसे खेबनैबाबो खेबसे खेबनैल' नङा बहुतखौनो नायनाय जायो ओमफ्राय बेफोर नायनाय समावहाय बेफोरबायदि कमेन्टखौ नुफ्लांबा थें दावखोफ्लाङो आरोना खर'आवहाय बिनिखायनो कमेन्ट लिरग्राफोरखौ एसे गाज्रि लिरग्राफोरखौ एसे बुंनाय जाबाय नोंथांमोनाबो गाज्रि मोननो नाङा नोंथांमोनाबो मेलेम गोनां मानसि नोंथांमोनाबो बुजिनो हाखागौ बिनिखायनो मालाबा समाव बुजिनो हाग्राखा मानसिफोराबो बुजिया नालाय ओमफ्राय बुंलायलायनांगौबो जायो आरो मालाबा समाव इदिनो रिप्लाय होबाय थानाङा मानाङा होननानै बुङो अबेसे ओमफ्राय मालाबा समाव इदिनो रिप्लाय होनांगौबो जायो आरोना दे दाबो जेबो नंला जि बुंबाय जोबनानै थांबाय आं बारा एब्रेनानै खोथा बुंबाय थानो गोसो जाया बारा इदि एब्रेलि खोथाबो बुंनो रोंखाया आंखौथ' रायलायबाय थानो आंना ब्लगा बाराद्राय गोलाव जालांगोन सोरबा ब्लग गोलावथारखौबो नायनो बायो आंबो एसे नायनो बायोबानालाय होनबाबो आंना खान्दा खालामनो नागिरबाबो खान्दायानो जानो नागिरा रायलायनानै माबा ओंखारलांबाय थायो आरो रायलाया जि बुथब थाबाय थायो आङो माने बिदि मोनथिला नै गन्थङा जि गोलावखा आयु नायलाय खोमादि नुदो थफ्ला गिलुबारना हा थाथ'लै मालाय मर्निं वाक खालामदों साला एदावना लानानै थाफाबाय थाबाय आङो ब्लग भिडिअखौ मर्निं वाक खालामनायनिफ्रायनो जागायजेनलांबाय दिनै जोङो दाउ तुर्किखौ लोगो मोनदों बे दाउआ फिसिनायखासो ओमफ्राय मालाबा लामायाव ओंखारनानै थायो आरो मालाबा ओंखारा बिदिनो गेजेर लोगो मोनबाय थायो आरो ओमफ्राय दाउआ हौवासा मानसिफोरजों बांसिन खिथु खालामोनो एसे खेबनोबो नागिरो ओमफ्राय मुथुजों आंजों थांबाथाय बायसान्स लोगो मोनबाय बायबाथाय मुथुजों बिराद खिथु खालामो आरोना ओमफ्राय आंजोंबा जेबो खालामा ओमफ्राय जोङो बिदि थांनानै फैबाय नै बियो जोंहानि फख्रि बेयावहाय ना जमा जायो आरो दैयाबो गोथौ नालाय बेलेगफोरा रानजोबलांबाबो बेयाव जमा जानानै थायो ओमफ्रायो नाखौ दिनै एसे बोहोदों फानहरनो थाखाय खेबसे बोखांबायनो ओमफ्राय नै बियो खेबसे बोबावदों आरो बेसेबां मोनगोन मिन्थिला ना फिसासो ओमफ्रायथ' आङो दामानि मोसानाय रिल्सबो बानायथाराखै सोरबा बहुत मोजां मोनो मोसानाय रिल्स नायनो बहुतानो बुंहरो मोजां मोनो होननानै नाथायबा सोरबा मोजां मोना आङो बानायनायालाय बानायखागोन ओमफ्राय दा साननैसो बानायिनि जाहोना जाहैबाय जों गामियावहाय सासे मानसि गोमादोंमोन आरो ओरैनोथ' जों गामियाव बिराद थाब मानसि गोमादों दामानि मास मोननैसोआवनो 4 मानसि गोमालांबाय ओमफ्राय बे दा गोमानायाबो इदिनो न'खरनिबो एसे जाहैयो नालाय ओमफ्राय दा गामिफोराव बेफोरबायदि जाबोला एसे बोरैबा मोनो आरोना आङो बानाय मोनो बिसोरथ' जेबो बुंनाय नङा आंथ' बानायखाबाय थायो माखाबाय थायो जेबो बुङा होनबाबो आंनो एसे बोरैबा उसुबिदा मोनो आरो बेनिखायनो आं बानायथ'नाय जायाखैमोन ओमफ्राय दा साननैसो जालांबाय नालाय बेनिखायनो आं दायो बानायफिनसिगोन आरो रिल्सखौ साननैसोनि उनावहाय ओमफ्राय नै नाखौ नायदो दाना बेसेबां मोनखायो आं बिदि ना गुन्दैखौसो जानो बिराद गोथाव मोनो ना गिदिरफोरखौ बारा स्वाद मोनबावासो आङो जिखि जाया मानो नायाबोथ' जोंहानि फख्रिनिनो नालाय आङो बेखौ एसे लानानै फैनोसै आरोना नाखौ दिनै गोथावनो संजानोसै ओमफ्राय माजों संजानाय जायो देखायलांगोन बेफोरखौबो बोबावगोन ना बोबावला खादासो लांगोन जाहोना
साफा खालामखानासो हमो न'? साफा खालामा बरिया बरिया लोंनाया जाथावना मोला बिरि नि बाक्सा दंना गैलाथाय ना मुलिसो सारदों ना मादो गिनोबो ओंखारलायलाङो आङो मैखारि जानो गोसो जादोंमोन आरोना ना गोथांजों माबा खानो नागिरदोंमोन आङो मा होनो बै माबायालै बै मैखारि जाग्रा माबाया गोसोआवनो गैला दाब्ला दाब्ला मैगङा खानो नागिरदोंमोन आरो बेफोरनोमोन आरोना मुलि होदो ना मादो ना होआखै न' जोंहा मानसि खम नालाय थोयो बेनिखायनो दायसि दायनि खाना लांनानै लगाय मोनदेर मैखारि जाहैनोसै ना फिसाजों आयै बिराद गोबाव जाबाय मैखारि जायैया मैगंखौनो संनायनि सिगाङावनो लुगैखाबायसो खुथुवा नामा बुथुवानो नागिरलै सेसना होनसै आं दानिसो मैखारि मैगंखौथ' बारियाव मोनबोजोबासै दंनायालाय दंबावोमोन गेजेर गेजेराव हाबबा मोनबावगौमोन ओमफ्राय आं हाबजोबासै आरो न'आवबो फैनानै माखौबा खादेरबाय नै जोग्रावलि बिलाइबो होदों ओमफ्राय नै बियो जारि बिजौ ओमफ्रायो बियो माबा दांगा बिजौ दाङासो होनोना आं दांगासो होनस्रायो ओमफ्राय आरो नै बियो माबा खुथ्रामोनदां खुथ्रा होनोमोन नामा बिदिनो ना जायगा लायै जायगा बेलेग बेलेगबो बुङो ओमफ्राय नै बियो माबा लाइ गोरलै न'आवनो फोदों ओमफ्राय बियो फाथो देखायनायावनो सिनायजोबखायो होनबाबो एसे बुंनानै नायबाय आरोना होनदों ओमफ्राय नै बियो माबा जोगोनार बिलाइ आं बिजौखौ खायासै बिलाइखौल' खाबाय गोरलैखौ ओमफ्राय आरो मा दंबावथाय सिङावहाय मुटास लादोंमोन ना भिडिअखौ बारा बोरलाजोबनानै लायासै बिदिनो आरोना मैखारियाथ' आरो लगाय मोनदेर ओमफ्राय बेयावहाय आङो आलु दरसेबो होगोन फिसा फिसा हानानै आहा बिदिनोखा मैखारि संबा आलु दरसे होयो ओमफ्रायो नाखौबो नै सायनानै लानोसै आरोना ना फिसाजों मैखारि आयै मासे गोथाव जि गोथाव जाथारनोसै दिनै हाथायबो बायदों मानसिया हाथायखौ नायनो हाथायखौ Hurra! Udah apa ini? Han, makan. Dong aja lebih tak. मैगङा नै मोनबायबो मैखारिया ना फिसा फिसाखौ मानैसो होबाय मोदोमनायनि आन्था होदों ओमफ्राय आरो मानैसो गोरान एवबाय आरो मानैसो नाहाय गिदिर दंमोन ना फख्रिनि ना बेखौबो फ्राय एवबाय आरो फ्राय जानसि खावसे होननानै Hai, मा खालामदों नोंलाय? आं बेखौन फट'नि सोर बेलाय सोर बिसोर सोर बिसानिया सोर? आयं मुथु बेयाव थांदों ओमफ्राय सासेया हिन्जावसाया सोर? हिन्जावसाया बे हिन्जावसाया सोर बे हिन्जावसाया बियो सोर बेलाय? बे हिन्जावसाया सोर? अबे सोर? बिखायाव सिथाबना ला बिखायाव सिथाबना ला जाबाय खुदुम खनसे आयं ओमफ्राय नै जोंहा दिनै बेसरबो सुदों जोंहा बेसरखौ न'आवनो फोनानै बिदिनो थाव फेरेदनानै जायो नालाय ओमफ्राय दा थाव फेरेदनाया जोब्बाय आरो बेनिखायनो गोदान माबा लायनोसै होननानै सुगासिनो ओमफ्राय दा आङो खानायखौ सादुबुरिनि बायदि खानानै लादों सोरबा साननो हागौ आरोना बेखौबो खानायखौ माबायदि खानानै लादो होननानै आङो दुगैनो नागिरदोंमोन ओमफ्राय दुगैनायनि सिगांनो सुखानोसै होननानै होनबाय नालाय आइया ओमफ्राय थाबाय आरोना खानाया बिदिहैनो आं खानायखौ दुगैनाय समावहाय सिजानो गिनानै बेबायदि गोजौआव सादुबुरिनि बायदि मेरायनानै लायो नालाय नै दायो बेसरखौ बिरनानै होबाय आङो दाजों खनब्रै जाबाय आरोना बेसर बिरनाया बेसरखौथ' बिराद थाब बिरना होनांगौ होनबासो थाब रानो नालाय बेनिखायनो थाब बिरनानै होदों न'आवबो रावबो गैला
आं हारसिंल'सै आइमोन आफामोनाबो बै दुब्लिनि बारियावहाय थांबाय बिसोरथ' बांसिनानो बेयावसो थाहैनाय जाखायो हाजिरायाबो जोंहा सानसेबो लेट गैयै सानफ्रोमबो लानाय जाखायो नालाय ओमफ्राय दा हाजिराफोरनो खामानि गथायनांगौ नालाय बोरै बोरै मावनांगौ मानांगौ ओमफ्रायथ' बेफोरखौ जों एसेबां जेबो मोजां मिथिया आइमोना मिथियो बेनिखायनो बिसोरो दुब्लियावहाय बांसिन थाहैयो ओमफ्राय दा हिमानसि बिमायाबो हिमानसिखौ लानानै स्कुलाव थांबाय बै गामियावहाय अंगनाबादियावहाय दसे लाङो आरोना ओमफ्रायथ' आरो मुथुमोनखौथ' न'आव नायनो नायनो लुगैबाबो मोनखाया बिसोरथ' हरावसो मोनफैखायोखा जानानै ओंखारलांबाथाय ओंखारलांबायसै आरोना गावसोरनि खामानियाव गावबा गावनो ओरैनो न'आव थाबाय थाबाबाबो बेकारसो जायो नालाय बेनिखायनो बाहेरफोराव बिसोरो गावबा गावनि खामानिफोराव ओंखारलाङो आरो ओमफ्रायथ' ओरैबायदि गरम सान्दुङा आयु आयु पाक्काजों लाबजों इदि हाव हाव मोनथारलायो आरोना बेनिखायनो आङो न'आवबाबो साथा लानासो बिरनानै होदों आं सान्दुङाव थांबाबो बोरैबा सांग्रोमोन्दा मोनखांलायो सान्दुं गोसाबाथाय बेखायनो साथा लानानै बिरबाय आरो आं सोरबा गोसोम जाजानो गिदिर होननानै सानबायबायनो हागौ होननानै खिथाबावबाय आङो दख'नाफोरबो सुनो दङ नै बे आइनि ओमफ्राय बेयावहाय आंनि दङ नै इथिंजाय हिमानसि बिमानि थायो हिमानसि बिमानिबो दंमोन दहाय सुना गालांबाय दा आं दख'ना सुनो नागिरनायखाय मोनसे खोथा गोसोआव फैदो आरोना दाखालि बावै आंनाव बिदि कमेन्ट फैदोंमोन आरो नों बिहाव बिखुनजोनि जि सुना होयोना होननानै जाजासै कमेन्टफोराबो मानो सुना होआ जानोसै आं रिप्लाइबो हरदोंमोन हरनायालाय होयो आङो माबानिफ्रायनो हाबा जागोदान समनिफ्रायनो बिदि ओरैनोथ' आं नागिर सुआ बेफोरबायदि सोमलाबायनानै दोनबा सुनानै होयो आरो हाबा जागोदान समनिफ्रायनो सुगासिनो आङो बिदिनो बेफोर जि सुनाय मानायफोरा एसेबां गिदिर बाथ्रा नङा ओमफ्रायथ' जोंहा नै मेचिनबो दंखायो मेचिनाव होनांगौल'सो सिगाङावथ' मेचिनबो गैयामोन होमबाबो सुनाय जायोमोन आरो मेचिन गैयाबाबो सिगाङाव बिदिनो बदला बदलि मालाबा समाव जोंबो लोमजा साजा जागोन जोंबो बे गावबा गावनि ड्रेस सुना लानो हायि जागोन बेफोरावथ' जोंनोबो बदला बदलि नांखागोन नालाय आइनि बाहागो बे मेचिनासो सुजोबगोन नालाय बेयाव आंनि बाहागो नों फैलाय नै दायो बेलासिनि बाहागोआव बे खामानिया जादों आरोना ओरैनोथ' बेलासिद्राय नङा 12टानि एसे बारनानै आरो दिनै माबाबो नालाय सुनिबार नालाय ओमफ्राय बै जोंनि बाङालि गाव होननायावहाय खाथियावनो बाजार जायो ओमफ्राय दा जोंहा मैथा दोंसै नालाय ओमफ्रायो फाननो हरनो नागिरदों आरो गामिनिनो सासे बेपारि दङ ओमफ्राय बिदिनो एसे मुथा बानायदोंमोन आरोना बेलासेनि बाहागोआव नै जिबायदि अखा ज्राव ज्राव हानानै होबाय थर मोनानो ओमफ्रायथ' आङो दिनै जोंहा मा खामानि मावदोंमोन बेफोरखौनो एसे देखायबोनाय जाबाय गासिखौबोथ' लाजोबनो हायासै जोंहानाव बहुद बेबायदिनो फिसा फिनला खामानि जाबाय थायो ओमफ्राय लानो हानायखिनिखौ हाबाय आरो ओमफ्राय नै बेलासे मोना जोङो दुखानाव थांदोंमोन जोंहानियावहाय हिमानसिजों आंजों बिदिनो मोनसे फिसा खामानिनि थाखाय थांदों ओमफ्राय आरो दा हरनि समावथ' संनाय खावनायानो फैफिनसिगोन आं बेखौ भिडिअ लाला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरो Bye bye.